जय हिन्द। आङो इउटुबाव भिडिअ लाबोआखैमोन, गोबाव दिन जाबायमोन। मानि थाखाय लाबोआखैमोन? गोबां प्रब्लेम। दा गोबां मानसिफोरा सानो इउटुब खुलिदों, इउटुब बानायदों, भिडिअ होदों, गोबां रां मोनो। मानो होनोब्ला माखासे इउटुबार्सफोरा 10,000 15,000 गोबावदो खेबसे मोनब्लाबो नै आं रां मोनबाय होननानै देखायो नालाय। भिडिअखौ जोबजासिम खोनासं, मा प्रब्लेम आरो इउटुबाव बेसेबां भिउस जायोब्ला बेसेबां रां खामायनो हायो आङो थुलमुलै बुंगोन। दिनै आंनि सायाव, जोंनि न'खरनि सायाव, जोंनि साखाथिनि गासैबो नङा, सोरबा सोरबाया ओरैबायदि हिंसा, मायबा मोनसे खामानि मावनो थाङोब्ला, मायबा मोनसे खामानियाव थाङोब्ला आंनि न'खरनि मानसिफोरखौ नोंसा फिसालायानो इउटुबाव गोबां रां खामायो, गोबां फैसा मोनो, नोंसानो मानो नांगौ? ओरैबायदि हिंसा। इउटुबाव रां मोननायखौल' नुयो। नोंसानि फिसालाया गस्ला रानना होयो, माइरं रानना होयो, नोंसाथ' फैसानि अभाबानो गैया। दिनै आंनि न'फोरखौ बिल्डिं गारि गिदिर गिदिर नुनायमोनब्ला बुंनो हागौमोन गोबां रां मोनो, गोबां रां खामायो। नाथाय 2010 निफ्राय आङो न'खराव गोबां गथ' गथाय दोङोमोन। माबायदि गिदिर खालामबोदो, माबायदि फरायहोबोदो बेखौथ' रावबो मिथिया। आंसो मिथिगौ माबायदि न'खरखौ दिनैसिम सालायबोदों। ओरैबायदि हिंसा न'खरनि मानसिफोरदो। बैफोरबायदि हिंसानि थाखायनो आङो इउटुबाव सोरखौबा बुजायनोबो दोनथ'नाय जादों। आरो दाखालि बावै आं न'आव थानाय समावबो आङो भिडिअखौनो लाबोआखै। जोबोर मोजां मोजां भिडिअ लाबोनो गोनां दङमोन। बेनिफ्राय इउटुबाव सोरबायदिया बेसेबां बुरजा रां खामायनो हायो? जाय इउटुबारनि भिडिअआ सानसेयाव मोनसे भिडिअ होगासेया 2 लाख 3 लाख 4 लाख 5 लाख भिउ थाङो। मास मोनसेयाव 25तासो बेयो भिडिअ होबाय, भिउआ गोबां मोजां, 2 लाखनि सायाव। अब्लानिया बियो मोननो हागौ खमसे खम मासाव 1 लाखनि सायावबो मोननो हागौ। आरो बेनि गेजेराव बिसोर मा एडभार्टाइज होयो, गेजेर गेजेर एडभार्टाइजआव बिसोर मा फैसा लानानैसो एडभार्टाइज होयो, ओरैनो होआ। दिनै आंनि भिडिअखौ नाय, गोबाङा गोबां रां खामाय सानो बेयो इउटुबाव बिराद फैसा मोनो नामा? आंनि भिडिअखौ नाय, मालाबा 1 लाख थाङो, मालाबा 10,000 20,000 10,000 20,000 भिउस जाबाबो मायबा मोनसे बाथ्रा बुंनानै गथ'फोरखौ बुजायो, जेबो प्रफिट गैया। मास मोनथाम मोननैनि उनाव माब्लाबा 12,000 10,000 हाबो। आङो सुरुवातनिफ्रायनो इउटुबखौ माजों बानायदों? सोरबा गोरिबनो गस्ला होनानै, सोरखौबा बुजायनानै, सोरबा गोरिबनो माइरं बस्थासे होनानै। आंनि साननाया मामोन? खस्थ' खालामनानै इउटुब बानायनानै मालाबानि गेजेराव 10-12,000 हाबब्लाबो सोरबा गोरिबनो आङो माइरं बस्थासे बायना होनो हायो नामा? दिनै आङो बैफोरबायदि माइरं बस्थासे बायना होनायखौनो मानसिफोरा सानजोब्बाय आंखौ गोबां रां मोनो बियो इउटुबाव, गोबां फैसा मोनो। बिसोरनि न'खरनो मा नांलायगौ? बिसोरनो जेबो होनाङा। ओरैबायदि हिंसा जालांबाय। गोबां मानसियानो हिंसा जायाखै। बेफोरबायदि जेबो मोनथियालासिनो माने न'खरनि मानसिखौ गोबां बाथ्रा बुङो। बेनिफ्राय आङो गावनो दुखु मोनलांबाय। अब्लालाय इउटुब बानायनानै सोरखौबा बुजायनानै गुबुनजों एसेबां बाथ्रा बुंजास्लायस्लाय इउटुबखौ दोनथ'नायाबो साबसिन, नंगौना नङा? इउटुबावथ' आंहा जेबो दिनैसिम आङो लाबालाब खालामनो हायाखै, मोजां प्रफिट खालामनो हायाखै, जेबो लससो। इउटुब बानायनो बा बबावबा बेरायनो थाङो इउटुब बानायो, हा खरसासो बारा। सोरनोबा गोरिबनो गावनियाव जा खस्थ' खालामनानै एसे रां मोननाय बेखौबो 2,000 3,000 गारनो हायो, बेथ' गावनि पकेटनिसो। नाथाय मानसिफोरा गोबाङानो गोबां इउटुबाव गोबां रां मोनो, रां मोननानैसो होयो, बेफोरबायदि सानो। दिनै मिलियन भिउ जाय इउटुबारनि मोनसे भिडिअआ सानसेयाव 1 मिलियन खारदों, अब्लानिया बियो 30,000 35,000 40 40,000 लासै बियो मोननो हागौ। 1 मिलियन जायोब्ला मास मोनसेयाव सोरनियाबा 5 मिलियन 6 मिलियनबो जाहैनो हागौ। अब्लानिया नोंसोर सानदो बेयो बेसेबां रां मोननो हागौ। आरो जाय
इउटुबजोंनो थांनानै थाग्रा बिसोरो दिनै बेसेबांबा खस्थ' खालामनो गोनां जायो। मानो होनोब्ला बियो इउटुबावनो भिडिअ बानायनानै इउटुबनि रांजोंनो थांना थाथारनांगो। बैफोरबायदिया जोबोर खस्थ' खालामनो गोनां जायो। मानो होनब्ला भिउनि थाखाय, भिउ गैयाब्लाथ' फैसा मोना। अब्लाथ' खस्थ' खालामनानै भिडिअ बानायनांगोन बेफोरबायदि। दा जोङो मा ओरैनो थास्लायस्लाय मायबा मोनसे आं रोंनायखौ, आं बुजि मोननायखौ गथ'फोरनो, उन्दैफोरनो मायबा मोनसे सोलोंथाइ होनो हागोन नामा, बेफोरबायदि साननानैसो इउटुब बानायदों। नाथाय बेफोरबायदियावनो एसेबां मानसिफोरजों गाज्रि मोनजानांगौब्ला, मानसिफोरजों बुंजानांगौब्ला, अब्ला इउटुबखौ माबायदि सालायगोन? नंना नङा? बेफोरबायदि गोबां साननानै आङो भिडिअखौनो लाबोआखैमोन। दाखालि बावै न'आव आङो 7 दिनसो ओरैनो थादो, मोनसेबो भिडिअ बानायाखै। गोबां मोजां मोजां टपिकनि सायाव भिडिअ मोनदोंमोन, थेवब्लाबो आङो मानसिफोरनि हिंसा साननाय, नायनो बानाय, बेनि थाखायनो आङो भिडिअखौनो लाबोआखै। गोबां रां दङ बेहा, गोबां रां मोनो बेहा, बेफोरबायदि बाथ्राखौ बोरै खोनासंनो मोनालासिनो? बेफोरबायदि साननानै आङो स्रि थानायसै। दा गोबाङानो गोबां बाथ्रा बुंनो हागौ, गोबाङानो गोबां साननो हागौ, नाथाय खायफा इउटुबार्स गथ'फोराबो दं नालाय, मालाबा 10,000 मोनो, खस्थ' खालामनानै भिडिअ होयै होयै बेखौनो नै आं रां मोनलायबाय। मानो होनोब्ला भिडिअ बानायनो थाखाय गथ'फोरनो टपिक नांगौ, माखौ खोन्थिगोन? गथ'फोराबो देखायना होयो, नै आं रां मोनलायबाय, नै आं मोनलायबाय। सोरबाया बुङो, नै आं स्कुटि बायदो, नै आङो कार बायदो, नै आं थार बायदो, इउटुबनि फैसाजो। सोरबाया बेफोरबायदिबो देखायग्रा दङ। जोंनि बर'नि गेजेरावबो देखायग्रा दङ। गुबुन हिन्दीनिया गोबां लाख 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 भिउ जानानै मिलियन मिलियन भिउ। बर'नियाथ' मिलियन थाङा, थेवब्लाबो नै आङो इउटुबनि फैसाजो गारि बायदो, नै बेबायदो होननानै बुंनानै देखायग्रा दङ। बेफोरबायदि देखायनायनि थाखायनो दिनै आंखौबो सानो, बेबोथ' गोबां फैसा मोनो इउटुबाव। आंथ' एडभार्टाइजबो होबावा, भिडिअनि गेजेरजों एडभार्टाइजबो होबावा आं सोरनिबा। दिनै एडभार्टाइज होनायब्लाबो 5,000 6,000 लानो हागौमोन, बेखौबो लाबावा आङो। गोबां रां मोनो सानो आंखौ, आं जेबो मोना। मालाबा मास मोनथाम गाहामजों आङो 12,000 15,000 बेफोरबायदि मोनो। अब्ला लोगोफोर, दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।